बिटिआर एकरखौ नेवसिगारनाय हान्जाफोरा सरकाराव फैब्ला सानजा फारसे रायजो जानाय रायजो राजाफोरनि जेंनाखौ मावफुंनाय नङा। बे जे एकर्डखौनो जे जायफ्रा मानियाखै, जायफ्रा बे एकर्डखौ नंखाय एकर्ड होनबाय, जायफ्रा बे एकर्डखौ नेवसिगारबाय, बेबायदि हान्जाफ्रा जुदि फैयोबा हयथ' बिसोरो मावमारनाय नङा। बिपिएफ दोलोआ नंखायै बिटिआर एकर्डखौ लानानै सरकारनि सिगाङाव बायदि बाथ्रा बुंदोंमोन। दिनै बिथांमोना जोबोद नंखायै बिथांमोना बिटिआर जि एकर्डनि क्लजफोरखौ लानानै गोबां जायगायाव बिथांमोना प्रसार खालामदोंमोन। खुनु मोनसे गामि हाबनायनि खुनु क्राइटेरिया गैया। उमुक जायगाथिं उमुक माने वाइल्ड लाइफ सेंचुरिसो दङ, बेफोर गामिफ्रा बोरै हाबनो बायदिसिना जुक्तिफोर बिसोरो होदोंमोन। माने सरकारनि खाथियाव माने देखायदोंमोन जे बेबायदि हाबथावथाव नङा, नैबेयाव बर' गैया, नैबे वाइल्ड लाइफसो गोलैयो बायदिसिना। जेसेबां जोंनि हेंथायै बुंदों एसेबां जोंहा मुलाम्फासो जादों। जोंहानो मोजां जादों। जेसेबांनाखि जोंनि हेंथायै बुंदों एसेबांनाखि जोंहा प्लाससो जादों। हाबाखै हाब्बाय, जायाखै जाबाय, दिनै भटार्सबो जालायबावबायसो। गतिके मोनथाम समस्थिया जोंहा खुब इजियैनो जों देरहालांगोन। बेफोर गोख्रों रावफोरानो जाबाय इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारि बिथांनि। बिथां लरेन्स इस्लारिया खौरांगिरिनि गेजेरजों माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों। बिथां लरेन्स इस्लारिया बुंथिदों दि बिपिएफ दोलोआ बिटिआर एकर्डखौ लानानै नंखायै गोबां जायगाफोराव फोसावदोंमोन जे बिटिआरआव जेबो गामिया हाबा। बबेबा गामिया वाइल्ड लाइफ सेंचुरिसो दं, बेफोर गामिया माबोरै हाबनो बायदि बाथ्रा बुंनानै सरकारनि सिगाङाव देखायदोंमोन। नाथाय दिनै मोनसे गामिखौ बिटिआरआव सोखांनायनि उनाव गहपुरसिम हाब्बाय आरो माखासे गामिखौबो सोसनबावनांगौ दं होनना बाथ्रा बुंथिदों बिथां लरेन्स इस्लारिया। आरोबाव बिथां लरेन्स इस्लारिया बुंथिबावदों दि जायफोर बिटिआर एकर्डखौ नंखाय एकर्ड बुंबाय, जायफोर नेवसिगारबाय, बेबायदि हान्जाफोरा जुदि सरकाराव फैयोब्ला बिथांमोनहा सानजा ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरनि जेंनाफोरखौ मावफुंनाय नङा होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां लरेन्स इस्लारिया। बेनि अनगायैबो बिथां लरेन्स इस्लारिया बुंथिबावदों दि गासै 44,000 भटार्सफोरा गिबि खेबनि थाखाय बिटिआरआव भट होनो मोनजेनसिगोन। जेसेबां जोंनि हेंथायै बुंदों एसेबांनाखि जोंहा मुलाम्फासो जादों। गामि हाबाखै होनदोंमोन, नाथाय हाब्बाय आरो दिनै भटार्सफ्राबो जाबाय होनना रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां लरेन्स इस्लारिया। दिनै बिथांमोना जोबोद नंखायै बिथांमोना बिटिआर जि एकर्डनि क्लजफोरखौ लानानै गोबां जायगायाव बिथांमोना प्रसार खालामदोंमोन। खुनु मोनसे गामि हाबनायनि खुनु क्राइटेरिया गैया। उमुक जायगाथिं उमुक माने वाइल्ड लाइफ सेंचुरिसो दङ, बेफोर गामिफ्रा बोरै हाबनो बायदिसिना जुक्तिफोर बिसोरो होदोंमोन। माने सरकारनि खाथियाव माने देखायदोंमोन जे बेबायदि हाबथावथाव नङा, नैबेयाव बर' गैया, नैबे वाइल्ड लाइफसो गोलैयो बायदिसिना। नाथाय दिनै मोनसे सुक्ति जादों। सुक्तिनि सिगांबो बारे खनले सावरायनाय जादों। जुदि रायजो होआबा मा होगोन? जोंनि सिमाखौथ' लांनांगोन गहपुरसिम, जेराव 500निबो बारा माने मुंख्लं जाबाय। बे जायगाखौ जोंनो नांथारगौ, जेरैखि जाया बिसिम हाबनांगोन। आरो बेबायदियैनो दिनै मोनसे गामि सोखांनायनि उनाव दिनै गहपुरसिम गमामायैनो हाब्बाय आरो मोनबावनांगौ गोबां गामि दङ जोंहा हादाननि गामि, जेफ्रा गामिया माने रिकगनाइज फरेस्ट भिलेज नङा। दा बेखौ सोनायनि जे खामानि बेखौ मावगासिनो दङ। दिनै गहपुरनि रायजो राजाफ्रा धनस्री समस्थियाव भट होगोन। बिश्वनाथ महकुमानिया दिनै हरिसिङा समस्थियाव होगोन। सनितपुर जिल्लानिया दिनै रौता समस्थियाव गासै 41,041,000 भटार्सफ्रा गिबि खेबनि थाखाय जोंनि काउन्सिलाव भट होजेनसिगोन। दिनै बिनिफ्राय रोखा जासिनबावगोन। जोंहानो मोजां जादों। जेसेबांनाखि जोंनि हेंथायै बुंदों एसेबांनाखि जोंहा प्लाससो जादों। हाबाखै हाब्बाय, जायाखै जाबाय, दिनै भटार्सबो जालायबावबायसो। गतिके मोनथाम समस्थिया जोंहा खुब इजियैनो जों देरहालांगोन। बाथ्राया जाहैबाय दिनै कार्बि आंलंनिफ्रायबो मानसिफ्रा फैनानै खौरां लाफैदों। जोंनि हान्जाखौ देरहानांगौनि थाखाय बिथांमोनाबो बाथ्रा बुंदों। मानो दिनै कार्बि आंलंनि जे एसटि इस्यु बेबो एसे थाबथानानै दंबावो। गोबां गामि सोसनबावनांगौ दङ। बे जे एकर्डखौनो जे जायफ्रा मानियाखै, जायफ्रा बे एकर्डखौ नंखाय एकर्ड होनबाय, जायफ्रा बे एकर्डखौ नेवसिगारबाय, बेबायदि हान्जाफ्रा जुदि फैयोबा हयथ' बिसोरो मावमारनाय नङा। बेखौ मावोबा एबसुनाव क्रेडिट थांगोन, बेखौ मावोबा एनडिबिनावसो क्रेडिटआ थांगोन होननानै बिसोर निस्सय सानगोन आरो बिनि थाखायनो मावनाय नङा। जायनि थाखाय बिथांमोना बै समाव गामि सोसननायनि बाथ्रा जेला सावरायनाय जायो कमिसननो, अब्ला बिथांमोना दुर्बलताखौसो खिन्थाबाय थादों। जेरै बिभीषणआ
रामखौ उथुमायाव गावबासो थैयो होननाय बायदि बिसोर बुंदों बे गामिया हाबजा बे गामिया जाया बे गामिया जाबाय वाइल्ड लाइफ सेंक्सुरियावसो गोलैयो नैबाव बर' गैया ट्राइबेल गैया अब्ला बेखौ बोरै बारनानै बोरै सोसननो हागोन बेबायदि दुरबलताखौ खिन्था सरकारनो होग्रा जेफोर हानजाफोर दङ जेफोर सुबुंफोर दङ बेबायदि मानसिफ्रा पावाराव फैफ्रांबायोब्ला अब्ला डेफिनेटलि हयथ' बिसोर मावखानाय नङा बेखौ मावबा एबसुआर एनडिबिआ क्रेडिट मोनगोन होननानै बिसोरो निस्सय मावनाय नङा बेनिखायनो गासिबो बर' रायजो राजाफोर संकसनिफ्राय गहपुरसिमनि जोंनि बर' रायजो राजाफ्रा एकसेटियाभाबै इउपिपिएल हानजानो भट होनांगौ जाहाथे प्रमद बर'नि सरकार फैफिनो आरो जोंनि हारिखौ गेरेमसा हारि खालामनो थाखाय जेन खामानि मावनो हायो आं बे नोंथांमोननि चेनेलजों बयबो रायजो राजाफोरखौ आं खावलायहरो